हिनजावफोर महरावबो गैया आखलावबो गैया गियानावबो गैया मावनाय दांनायावबो गैया बिहाव बिखुनजोखौ सनमान होनायावबो गैया मावनाय दांनायावथ' उदायखाया बिहाव बिखुनजोफोरजों उल्था उल्था नांलायफिननोबो थोआ आंनि फिसालाया ना जानो लुबैनानै ना लाबोनानै होफैदों बेखौ संनानै जाहोनाया मा जायो देलाय बे बिहामजोफोरनि आंनि बे फिसा हौवा सानैया आं गोथाङै दङखायनोसो हिनजावफोरजों एसेबांखिनियाव दोनजादों आं थैनानै थांबाय बिसोरो हिनजावफोरजों गलामसो खालामजागोन गलाम जिबायदि नुबोबाय आं बिसोरखौ सासेयाथ' हनै हिनजाव महर मोजांखौ मोननानै हिनजावनि दख'ना सिङाव थानानै दा हिनजावजों आलाय सिलाय खालामजाबाय ना गामि मिथिबावो ना न'खर मिथिबावो ना बिमा मिथिबावो ना जानाय लोंनाय मिथिबावो बहा दं बहा मा खालामदों बेसो मिथिसिगौ आरो दा न'आव थानाय सासेयाबो बेबायदिनो जानो हमबोगासिनो बारा जेबो बुंथाराखैना आं बे सानैसो हाथेलावनो हमबाय बिनाबो इसा नों थाथ'लाय नोंनि आबैया आंखौ बुखिगासिनो जानो बे आबैया माखौथो एथ'ग्राब बुखिबाय थाखोथाय माखौ एथ'ग्राब बुखिनो मोजां मोनग्रा जाखो बियो दिनै बे आबैनि बिदि खें खें खेंआवनो मादैयाबो थानो हायैनि न'निफ्राय ओंखारलांबाय दा आरो आंनि आइ सासेल'सै बेजोंथ' मोजाङै मिलायनानै जा गाबोन समनिनो आथिं आखाइ रेबलांसिगोन बिहामजोफोरखौबो जुदि बेफोरबायदि नासयनानै थाबाय थायोब्ला थैनोसै समावलाय सोरजोंथो नायजागोन बेलाय जेसेबां बुरैलांदों एसेबांनो माबा आखला बोरैबासो जालांनो हमलांगासिनो आबैनि मेगनखौ फाहामना होनायानो गोरोन्थि जाबाय आंनि मेगनखौ फाहामना होनानै दादागिरियासो बारा जाबाय बेनि मेगन खानि दोनब्लासो रबनानै थागौमोन बियो दाबो न' सिङावनो हाबसोनानै दङ मावबाय दांबाय जाबाय लोंबाय सानसे ओरैनो थासिगोन मालायफोरा गामियाव ज' हिनजावफोरा खोथिया फुलायदों माइ गायलायदों बेफोराव थांबालाय माथो जायो सानसे साननै हाजिरा मावनानै थाइसे थाइनै खामायबा माथो जायो गावनि गाननाय जोमनाय खरस ओंखारगोन गावनि मोखाङाव फुननाय मा फुननाय बायदि बायदि नांगौ बेफोरखौलाय अबेनिफ्रायथो मोनगोन बेफोरखौथ' एसे हात खरस बेरनो थाखाय माइफोर गायहैनांगौ सानसे न'आवनो थायो न' सिंनिफ्रायनो ओंखारा आयै सैमा फाग्लिसो अरखो ना माखो नोंखौ दिनै एथ'ग्राब बुखिबाय थानो हा नोंहा दिनै मा जादों नों जे दिनै आंखौ फुंनिफ्रायनो बुखिगासिनो माबा मोनसे बुंबाथ' बेफोरबायदि उल्था बुंनायावथ' जेनखायानो आयै आं जेखि खालामा जेखि मावा आं माइ गायनो थाङा बे आंनिसो गोसो बेखौनो आंनो हगार आंनो गाननाय जोमनाय नांगौ आं हाब्ला बायगोन हायाब्ला थागोन आं नोंनियाव दाबियाखै बेफोरबायदि नों आंखौ एथ'ग्राब बुखिबाय थानो नाङा आं बेफोरबायदि बुखि जाबाय थानो मोजां मोना दिनै नोंनि बेफोरबायदि खेंआवनो जोमैया न'खरखौ गारनानै खारनो गोनां जादों जोमैखौ होखारखांनायनि उनाव दाबो दिनैबो नों आंखौ होखारनो गोसो जाबायना माथो जोमैया खारनाया आंनि थाखायसो खारदों जाहैबाय आरोना नों मा आंखौ गाज्रि होननानै बुंनो नागिरदों औ जोमैया नोंनि थाखायनो खारदोंब्लाबो लस गैया औ नोंनि थाखायनो खारदोंब्लाबो लस गैया मैया आंनि हौवाया ना लाबोबाय आं हौवाखौसो बुखिदों बेफोरबायदि नाखौ मानो लाबोयो होननानै आं नोंखौ बुखियाखैमोन नोंहालाय बेयावलाय मानोथो एथ'ग्राब खर' सानांगौ दङ जि जाबाय मैया अब्लाबोथ' नाखौ एवनानै जाहोबायना बे खोथाखौ लानानै दिनै नों बेखौ बुखिबाय थानो दरखार गैया आयै नों मोजां बिखुनजोब्ला रावबो बिखुनजोआ बिहामजोखौ रुवाथि बाहायनानै जाया नाथाय नोंथ' बा जोमैखौ माबायदि रुवाथि बाहायनानै जादोंमोन ओइ बाजारि बारा खोथा दा बुं नों आंखौ दिनै बाजारि होननानै बुंबाय आयु आबै नों आंनि आइखौ बाजारि होननानै बुंबाय बाजारिनि ओंथिया मा बेखौ मोजाङैनो मिथियोना नोंबो बाजारिनि फिसा नालाय बाजारियानो जाखागोन बिमाखौ बुंनायाव मोदोमाव नांजादों बेनिखायनो आं न'खराव मालाबाबो नांलाय खमलाय बेफोरबायदि हास्थाया नाथाय थेवबो न'खराव दिनै मानो बेफोरबायदि नांलाय खमलायल' जाबाय थायो आबै नोंनि मेगन थाइनैया खानि जाना थानायानो साबसिनमोन नोंनि मेगन थाइनैखौ दिनै फाहामनानै जामब्रबाय बायदि मोनबाय आङो गावनि सनाखौ फाननानै नोंनि मेगन थाइनैखौ फाहामदोंमोन नोंखौ अननानै नाथाय नों दिनै बेफोरबायदि सोदोब बाहायबाय आयै आफाया मालाबाबो बेफोरबायदि राव बुंनाय नङामोन आफाया थैनानै थांबाय आफानि जायगायाव नोंसो थैनानै थांनांगौमोन आफाया गोथाङैनो थानांगौमोन आफा थानायबा दिनै बियो जोंखौ अनगौसोमोन नाथाय नोंथ' आरो नों दिनै आफा थानायमोनबा जोमैयाबो न' गारनानै खारनो गोनां जानाय नङामोन दिनै आयं दैजियाबो गोदाव सोराव जानानै दं दिनै अलंबाराबो गोदाव सोराव जानानै दं आफा थानायबा गासैबो जों खौसेयैनो गोगोम थानो हागौमोन आफानि जायगायाव नोंसो थैनांगौमोन नों दिनै थानायखायनो दिनै जोङो गाबनोसो गोनां जाबाय नोंसोरो बिदिब्ला आंखौ थैजानो लुबैबायना आंनि थैनायखौसो नोंसोर नेनानै दङ आंखौ थैजानो लुबैदों थैहैनोसै
थैहैनोसै आं थैहैनोसै गामिनि मानसिफोर आंखौ दिनै आंनि बिहामजोआ थैजानो लुबैदों थैहैनोसै आं थैहैनोसै थैहै नों बालबुरै नों बायदि बिबैया थैब्लाबो गाबनाय नंला आयै आबैया थैमानिसै नामा थैग्रा बुरै नङा बियो थैग्रा मानसिया आं थैनो थांनोसै होननानै मालाबाबो बुंनानै थाङा थैग्रा मानसिया हारसिंनो स्रोद थैयो आयै आं जाफुंखौ नुवासै माथो जाफुङालाय आंबो नोंनो खोन्थानोसो बावदों इसा जाफुंखौ दाउखा आरो गोमथाया सानैसोनि थाखाय गावसानि न'आव लानानै थांथ'दों नों जेब्लानो लायो अब्लानो जाफुंखौ हरगोननो बेबो फिसा सासे आंनि जोबोर आलाय आथानि जाबाय आयै बिदिब्ला आं दाउखा माहानाव थांनो जाफुंखौ लोगो हमहैनो दे आइ आफा आइया बै खाथियावनो थायो आइखौ लोगो मोनसिगोन नों आइखौ जेरैखि जायाब्लाबो न'आव लाबोथार आफा आइखौ बुरखायनानैब्लाबो न'आव लाबोथार दैजि नोंनि आइया रागा जोंबा बेखौ आंबो बुरखायनो हाया नोंबो नोंनि आइखौ बुजायदेर सानैजों बुजायनानै बेखौ न'आव लानानै फैफिनगोन जागोन दे आफा हाबो बोरोथो नोंनि आइया जानो बहा दङथाय आं गाबज्रिनि र' आयै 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 औ र' आफा आइया दङ फैगासिनो जोमै एथ' मोजां न' थानानै दिनै नों बेबायदि न'आवसो दङ जोमै दिनै नोंखौ बेफोरबायदि न'आव थानाय नुनानै आं जोबोर दुखु मोनदों दिनै मोनसे रुमावनो थानाय जानाय बेयावनो संनाय बेयावनो उन्दुनाय नों बेबायदियावसो दङ आं जेराव दं बेयावनो थानो हो आं जेरै दं बिदिनो थानो हो आंखौ नोंनि बेफोरबायदि गोदै रावखौ बुंनानै आरोबाव आंखौ नोंनि अननायाव गोजाव होनो नांला प्लिज अलंबार नों दानो ओंखारलांदो बे न'निफ्राय ओंखारलांदो प्लिज आयै आफाया ओंखारलांनो फैयाखै जों सानैया नोंखौ बे जायगानिफ्राय लानानै न'आव लांफिननोसो फैदों जोमै मिन्थिगौ निमाहा होथावै आं नोंनि सायाव गोबां इनाय खालामबाय थेवबो नों बे बारखौ आरोबाव खनसे निमाहा होनानै आंजों फैफिनदो जेराव नों आंजों गैयैयाव आंहा गासैबो सिमां आरो थांखियानो थेर बेथेर जालांजोब्बाय अन्नानै बेफोरबायदि आरोबाव जेबो दाबुंसै अलंबार आंहा गोबां रागा दङमोन थेवबो आं दिनै नोंजों नांलायनोबो गोसो गैया दावराव खालामनोबो गोसो गैया आं मालायनि न'आवसो भारा थायो आं बेयाव नांलाय खमलाय दावराव दावसि खालामोब्ला बिसोरो आंखौ इयाव दोननायबो नङा आरो आं नोंजों दिनै नांलायनानै दिनैनि दिनखौ गाज्रिबो खालामनो गोसो गैया आंनि खोथाखौ खोनासं आं नोंजों थांफिनला आरो नोंजों थांफिननोबो आंहा गोसोबो गैला आरो नोंजों थैस' थांस' संसार जानोबो आं हानाय नंला बेयावहाय अराय समनि थाखाय नोंनिफ्राय आङो गोजान जानानै फैबाय आं जेरै दङ बिदिनो थागोन अलंबार नोंसोरो मिथिखागौ आंनि आखला गाज्रि आरो आंबो मानियो जे औ नंगौ आंनि आखलानो गाज्रि न'खरनि माबा मोनसे मोजां बुस्थुफोर नुयोब्ला आं खावनो फानखोमानो बेफोरबायदि गोसो जायो आंनि बेफोरबायदि आखला थैजासिम थांसिगोन आं बेखौ सोलायनोबो हानाय नंला दिनै बेफोरबायदि आखलनि थाखायनो नोंसोरजों आं मा खालामजाबोदों मा खालामजाबोआखै नोंनि नोम्माया आंखौ ना दंफां सायावनो खानानै बुआखै ना आंखौ बुनानै बुथारफ्रामाखै ना आं दै अर दै ओंखाम मोनजायालासे थानोनो नाङाखै गोबां खालामजाबोबाय आरो जोबथा बाराव आंखौ नोंसोरो बिमा फिसा लोगो नांनानै रुवाथि बायदि बाहायदों बहा थास' रुनानै अमानो होनांनाय बहा गांसो हानानै मोसौनो होनांनाय नोंसोर आंखौ माबायदि बाहायदोंमोन आंनि थानाय जानाय अमाफोरजों मोसौफोरजों जादोंमोन आं बेबायदि खालामजाबोनाय मानसि अब्ला बबे गोसोखौ बबे थांखिखौ बबे मोन्थायखौ लानानै आं नोंसोरजों थांफिनो